बैथिंजाय ओइ मा जादों मेंनाय मोनबाय ओंखायनो जिरायना थाबाय नै ओमफ्राय गैला गिदिंजोबनो हानाय नंला ओंखामबो उखैबाय आरो मोननै जायगायाव हाबहैबावनांगौ दा ओंखायनो बारा लेट खालामला बेयावहाय ओंखायनो गिदिंना थांफिननोसै दा बहा हाबनाय जाबावो बेखौ देखायबावगोन आं नायबानो जाबाय लोगोफोर गोसो होसारनानै मोनसे समायना जायगा आराम जिरायना थाबाय थाथावथाव गरम बोथोरफ्राव जों दा नै रिटार्नसो थाबायफिनगासिनो जाजोबला नै थांनो हायो हाला जाला जोब्बाय नोंखौबो हामनांगौ मानो फैया नोङो थाबायनो हायाबा ओंखाम जाहैग्रोनानै बहा थांफिनोलाय जायगालाय मोजां बेरायनो हनै बेरायनोनो हाजोबाखिसै जोंहा हा बैयाव नायलालै फैदो नांलालै फैद' थाब फैद' नैबेजों थांजायोना थांजाया बिराद मानसि फैजोबो मोनायावथ' खम गिसाव बाथाव जागोन बियो मोनायाव खम गिसाव बाथाव जागोन बियो मोनायाव सोगोमनाय मा बुस्थुफ्रा बेलाय मैदेर ना मा जाखो र' लोगोफोर नै हाब दुगैनासो दं गोजोबनासो दं मालाय गोदो उन्दुदों सिखारनायबासोमोन मोजां नुगौमोन लेंहर बेराय लेंहर नै बेराय लेंहर नायदो बोरो माथो गैया नों ए हरथ' ओरै नायनां नायदो दाथ' नै बिसिबा गिदिर थौद' आलदायावबो थांबावनांगौ ना चलो थौद' थाबायद' मा बुस्थु होनो बेफोरखौ माबे रेकर्डिं स्टप फेमिलि लानानैबो एसे इन्जय खालामफैनो हागोन फिसाफोरखौ लानानै गेलेग्लांहोफैनो जिब जुनार नायनायजों लोगोसे जायगाफ्रा
नायलांदो ओरैहाय मोजांथार जायगा नै मालाय मा जाखो दानानै दोननाय मा दाउ होननांगौ बेखौलाय नायदो ओंखारबोफिनबाय जों दा नै गेट मोनफैफिनबाय गेटफ्रा बेनोसै बाजै हटेलाव ओंखाम जाफैबाय लोगोफोर ओंखाम जासिगोन जों आरो बुकिं जाजोबखाबाय ओइ मा जादों माबे दोद बहा आइसक्रिम नांगौ ओंखाम जानो फैनाया बहा आइसक्रिम बाव ओंखाम बिना हरलाय दे जाखांबाय बाजैयाव 6 माइलावहाय जाखांबाय दा दा ओंखाम जाखांनानै ओंखारफिनबाय जों नै बाजै हटेला नैबेनो बावहायनो बाजै हटेला ओरैहाय अभारब्रिज थाबाय ओरै 6 माइल सोरबा जाफैयोबा जाफैनो हागोन बावनो दा जाखांना ओंखारबाय दा बहा बेरायहैफिनबावो जायगा मोनसे बेरायलांफिनबावगोन जिखुनु बहा बेरायो दा देखायलांगोन आं बबाव बेरायहैनाय जायो बहा लाङो जोंना लिड खालामग्राया दा मिथिसिगोन बेबायदिनो आसलफ्रा दासो ओंखाम जाना फैदों दासो आइसक्रिम बेखौहाय मा खालामनो बायगोन ओमफ्राय